हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ लोगोफोर गोदान साख्रि ओंखारना फैदों जुनियर एसिस्टेन्ट दा बेयाव हौवासाफोर हिनजावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनांगोन अनलाइन एप्लाइ जागोन आरो बे जाबाय गभर्नमेन्ट जब आसामनि नोंथांमोना सेलारिखौ मोनगोन 14,000निफ्राय जागायनानै 49,000सिम पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड फी दंबावो 6,200 नोंथांमोना मोनगोन दा बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों जों नायनोसै फैदो अफिसियेल पेजाव थांनानै जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दा आं अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय दा बेयाव फैयोब्ला बे जाबाय डिपार्टमेन्टआ आसाम टि एमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन दा बेयाव नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन जुदि पास जायोब्ला दा जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन दा बेनि गेजेराव लोगोसे मोनसे रिक्वेस्ट जुदि नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन दा फै जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन पस्टआथ' जुनियर एसिस्टेन्ट दा गासै भेकेन्सिया दङ 25 नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय एसटिपिआव नोंथांमोना हौवासाफोर हिनजावसाफोर गासैबो एप्लाइ खालामनो हायो बेयाव नाथाय पस्टआ खम सानैल' दङ बिनि गेजेराव हिनजावफोरा सासेल' दङ हौवाफ्रा सासे दा नैबे अपेनाव दङ नै गासै नोंथांमोना नुनो मोनदों एप्लाइ खालामनो हायो जेबो नङा जास्ट नोंथांमोन टेलेन्टनि सायाव जायफोरा नाम्बार बारा माने नोंथांमोना क्वालिफाइड जागोन बेनिफ्राय क्वालिफिकेसन नायदो दा क्वालिफिकेसना जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे पस्टनि थाखाय ग्रेजुवेट नांगौ होननानै दा बेयाव ग्रेजुवेट नांगौ लोगोफोर ग्रेजुवेट जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन बेनिफ्राय पार्सेन्ट नाङा जास्ट नोंथांमोना थानांगोन कम्पिउटार सार्टिफिकेट 6 मान्थ्सनि अब्लानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बैसोखौ नायदो बैसोआ 4आव दङ बैसोआ 21 इयार्स जाथारनांगोन गाहायसिनानो 21 इयार्स बेनिफ्राय गोजौसिना 43 इयार्ससिम एसटिफोरा अब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन दा डकुमेन्ट्सआ मा नांगौ नोंथांमोननो होगोन बेनिफ्राय जोङो मड अफ सिलेक्शनखौ नायोब्ला स्टेज 1 आरो स्टेज 2 थायो एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन फार्स्टआव आरो सेकेन्ड स्टेजाव नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लानाय जागोन दानिया हाउ टु एप्लाइ दा हाउ टु एप्लाइआव फैयोब्ला आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होखाबाय नोंथांमोना चेक खालामनो जाबाय डेट जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ नायदो डकुमेन्ट्सआ मा नांगौ नोंथांमोना नायना लादो डकुमेन्ट्सआ बेयाव दङ फट'ग्राफथ' हरथारनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायाव बेनिफ्राय एसएसएलसि एडमिट कार्ड नोंथांमोना हरनांगोन एज ग्रुपनि थाखाय बेनिफ्राय ग्रेजुवेसन डिग्री फार्स्ट सार्टिफिकेट एन्ड मार्कशीट हरनांगोन बेनिफ्राय स्केन सिगनेचार बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेनिफ्राय कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट हरबानो जागोन बाखि नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट नाङा बेनिफ्राय नेक्स्टआव जों थाङोब्ला बिनि एप्लाइआ जासिगोनसो दायो जाथ'वाखै नोंथांमोना डेटखौ मिथिखागोन आं खिथागोन दा एप्लिकेसन फिस दङ लोगोफोर एप्लिकेसन फिसखौ नोंथांमोना पे खालामथारनांगोन एसटिब्लाबो बेयाव दङ नै 200 पेमेन्ट दानांगौ लोगोफोर एसटिब्लाबो बेनिफ्राय एप्लाइआ स्टार्ट जाथ'वाखै एप्लाइआ 15 जुलाइनिफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ 14 आगस्ट नोंथांमोना बिनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन स' लोगोफोर बिनि सोमोन्दै आपडेटआ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन दायो साख्रि ओंखारगासिनो दङ लोगोफोर 1 लाख साख्रि होगोन नालाय आसाम स्टेटआव बेनिखायनो साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आपडेटखौ स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ